खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। रुनिकाटा हिंसायारि जाथायनि सायाव मेजिस्ट्रेट थाखोनि नायबिजिरनो फोसावबाय। लामा जाब्रबथायाव सानै लाइमोननि जिउ खहा, सासे गोब्राब जखम। काछाराव हाखौ लाना दाङाबाजि, 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारना 4 हमजादों। बिहु फांसनाव दंफां बायसिनना सासे लाइमोननि जिउ खहा। धुबुरीनि बालाजानाव बिहुनि पेन्डेलखौ दुथांफोरा सावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव जानाय हिंसायारि जाथायनि सायाव मेजिस्ट्रेट थाखोनि नायबिजिरनो फोसावबाय। चिरां जिल्ला मेजिस्ट्रेटआ फोसावदों बे नायबिजिरनायखौ। मख'नो गोनांदि थांनाय 14 एप्रिल खालि सानथालि हारिनि माखासे खुद्रिनाय सोमावसारग्राफोरा चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि रुनिकाटा फरेस्ट रेन्ज मावख'आव हरखाब गाग्लोबदोंमोन। मावख'आव अन्थाइ खुबैनानै थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे सोरखारि आरो प्राइभेट माखासे गारि आरो बाइकफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदोंमोन। बे थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय पुलिसआ लावथि सोनायजों लोगोसे लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादोंमोन। बे जाथायनि सायाव मेजिस्ट्रेट खोलोबनि नायबिजिरनो बिथोन होयो चिरां जिल्ला मेजिस्ट्रेटआ। बे बिथोन बायदियै 23 एप्रिल खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासे 3 रिंगासिम रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'नि मोखाङाव थानाय हाग्रा नायदिंनाय बांग्लायाव हियारिं खालामनाय जागोन। जायखिजाया सुबुं एबा हान्जाया बे आयदाजों लोब्बा लाखिनानै गावसोरनि खारिथि आरो बिबुंथिफोरखौ होनो लुबैयोब्ला बिसोरखौ थिखानाय समनि गेजेराव मख'नाय जायगायाव नुजाथिनो थाखाय मेजिस्ट्रेट संगीता सरकारा खावलायदों। कामरुप जिल्लानि बुंसर'आव गिख्रंथाव बाइक जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। थांनाय हराव जादों बे गिख्रंथाव बाइक जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव बुंसर'आव AS01FL1980 नम्बरनि बाइकआ हरखाब जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। बे जाब्रबथायाव ध्रुबज्योति हाजरिका आरो नयक कलिता मुंनि सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। बेनि अनगायैबो गुबुन सासे लाइमोना गोब्राब जखम जायो। बबेखानि जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय लाइमोनफोरा सुवालकुसिनि पलासबरियाव गोदानै बानायगासिनो थानाय दालांआव लेबारनि खामानि मावोमोन आरो बिसोर खामानि फोजोबनानै न'फारसे गिदिंलांफिननाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो, जेराव सानै लाइमोन जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। साथामबो लाइमोना कामरुप हालगावनि थागिरि होननानै सिनायथिदों। काछार जिल्लायाव हाखौ लाना सोमजिनाय दाङाबाजिखौ बिथा खालामना सासे बैसोगोरा सुबुंखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे बुथारनाय जाथायखौ बिथा लानानै पुलिसआ 4 दायनिगिरिखौ हमबाय। जिरिकाट पुलिस थाना बेन्दोंनि कदमटिल्लायाव जादों बे जाथाया। रिपर्ट बादिब्ला हाखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो सोमजिनाय दाङाबाजिनि गेजेरावनो लुकु माया मुंनि 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ हानजासे दुथांफोरा गाग्लोबनानै खास्रि-बिस्रि बुथारो। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला दुथांफोरा लुकु मायाखौ लावथिजों बुग्लिनायनि अनगायैबो गुलि गावो। बे जाथायाव लुकुआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। गुबुन फारसे हमजानाय 4 दुथांफोरखौ फारियै साहरुल हक लस्कर, साजुल इस्लाम लस्कर, बाबुल हक चौधुरी आरो सुजान आख्तार लस्कर होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ दुथांफोरनिफ्राय गंनै 12 बर राइफल, गंसे 22 केलिपार पिस्तल, माखासे गोगो गुलिफोर आरो मबाइल फनफोरखौ जब्द खालामनो हादों। कामरुप जिल्लानि बक'सरिगावआव दंफां बायसिननानै सासे लाइमोननि जिउ गोमादों। बिहु फांसन नायनो थांनाय समावनो जादों बे गिख्रंथाव जाथाया। फांसन नायनो थांनानै जिउ गोमानाय लाइमोनखौ जाम्बारिनि थागिरि 20 बोसोर बैसोनि भास्कर कलिता होननानै सिनायथिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव सयगावआव बिहु फांसन सोलिगासिनो थानाय समावनो हरखाबै गोब्राब बारहुंखा फैनायाव दंफां बायसिननानै जाथायसालियावनो जिउ गोमादों भास्कर कलिता मुंनि लाइमोना। गोब्राब बारहुंखाया बिहु फांसननि पेन्डेलावबो बायनानै थेर-बेथेर जायो। बेनि अनगायैबो फोथाराव पार्किं खालामनानै दोननाय माखासे बाइक आरो कारफोराबो दंफां बायसिन जानानै खहा जायो होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जाम्बारि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै लाइमोननि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टम आनजाद खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनानै थाङो। बैसागु बोथोरनि रंजाफुनायनि गेजेरावनो जानाय बे जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों आरो दुखु मोनहोदों। धुबुरीनि बालाजान ओनसोलाव मोनसे सोंखारिजाथाव जाथाय। ग्रेटार बालाजान रङालि बिहु फालिथाय आफादनि बिहु पेन्डेलाव दुथांफोरा अर सावनानै गालांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव रावबो गैयैनि खाबु लानानै सिनाय मोनै दुथाङा बिहु पेन्डेलनि सोंनानै दोननाय सिफोरखौ खुलिनानै सावनानै गालांदों। दिनै फुङावनो बिहु कमिटिनि सोद्रोमाफोरा फैना नुफैनायाव सोमोनाङो। बे जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। बालाजान पुलिस आउटपस्टनि 100 मिटारसो जानथायावनो जानाय बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायो। नाथाय पुलिसनि बिफाव लानाया जायगानि सुबुंफोरखौ सोंथि सिखांहोदों। बे जाथायखौ ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दायनिगिरिखौ सिनायथिनानै थाबैनो
हमनो थाखाय दाबि खालामदों। दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनानै आयेनारि राहा लानो दाबि खालामदों आसुआ। मख'नो गोनांदि 7 आरो 8 बैसागआव 2 साननि हाबाफारिजों बालाजान बिहु फोरबो खुंनो लाहार फाहार खालामदोंमोन, नाथाय हाबाफारिनि सिगांनो सिनाय मोनै दुथाङा पेन्डेलनि सिखौ सावनानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।